खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 1 सेप्तेम्बर 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिन लादों मेष राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ गोबां गुलुं-गुजुं मोनगोन देहाया मोजां थानाय नङा सोरनिबा सायाव रागा जोंफ्रांगोन रांखावरियाव मोजांद्राय नङा खहा जानो हागौ बेफार फालांगियाव मोजां नङा गोबां खामानियाव मुखुब थानांगोन गुबुना खहा खालामनो नाजागोन नखराव अनलायनाय फैगोन बहाबा थांनांगौब्ला सांग्रां जानाया गाहाम जाब्रबथायनि आसा दङ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा गोसोनि साननायफोरा आद्रा थागोन वृष राशि दिनैनि साना बारा मोजां नङा अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन नाथाय गोब्राबै मावनांगोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन बेफार फालांगियाव मोजां नङा खहा जानो हागौ बहाबा थाङोब्ला मोजां नखराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजां थानाय नङा जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम लोमजानाय मोनगोन मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन नखराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन नखराव अनलायनाय फैगोन बिसि-फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन समाजाव मान मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन सिंह राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय-गुजाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो नखराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां खामानि मावफुंनो एबा मावनो थुलुंगाखांगोन सुथुरा अदेबानि बांगोन कन्या राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया मोजाङै थागोन गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन नखराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन समाजाव मान मोनगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन नखराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ उरां-फारां मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव नाथाय बारा मोजां नङा बेफार फालांगियाव खहा जानो हागौ देहाया मोजाङै थागोन गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा माखौबा साननानै जोबोर जिंगागोन धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गुलुं-गुजुं साननाय फैगोन अदेबानि मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियाव खहा जानो हागौ समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन नखराव अनलायनाय फैगोन गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोसोआ दरसि जागोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन जानाय लोंनायाव अब्लाबो सांग्रां जानाया गाहाम सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन कुम्भ राशि दिनैनि साना
जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव जोबोर मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1